दिनैनि दिनाव जों फुंनिफ्रायनो दं बेवहाय गोबां आफादनि मानसि फैदो बेवहाय गोबां माने सोरबा बुंदों जों ट्राइबेल संघ गुबुन गुबुन जाथिनि मानसि फैदो गिदिर गिदिर गारि लाना फैदो गोबां फैदो नाथाय बेयाव माने रावबो बिसोरनि सिचुएसनखौ नुनानैबो माने बिसोरनो दै बथलसेबो होफैयाखै बिसोर गोरिबफोरनि दै बथलखौसो बिसोर लोङै लोङै थांगासिनो दा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जों माबा मोनसे खालामनानै बिसोरनो दिनै दै गैया बिसोरनाव लोंनो हानाय जाय बथल दै लोंदो नोंसोरो बिसोरो बेनि बेबस्थाया इमिडियेटलि जागोन बेयो गिदिर बाथ्रा नङा फार्स्ट बेयाव बेसेबां परियाला एफेक्टेड जादों बे मोनसे परियालनि बेसेबां गिदिर उन्दै बैसोनि संख्या दङ नाम्बार अफ हाउस होल्ड बिसोरनि परियालनि संख्या दा बेयाव रिलिफ मेटेरियेल नांगोनबाथ' मोनसे हिसाब डाटा नांगोन दैफोरनि थाखायथ' एसेबां नङा जों 10टा 12टा 10टा बेफोरबायदि होफैनायाव जेबो गिदिर बाथ्रा नङा दा बे दैखौनो लोंनो प्रब्लेम जाना दं बेयाव सार दैयाथ' गिदिर बाथ्रा नङा इमिडियेट बेनि नाथाय दै लोंनोनो गैया बेवहाय बे सिचुएसनखौ दा डिसकास खालामबाय गासिबो तथ्यखौ जों रायजोनिफ्राय लाबाय आरो बिनि माने इमिडियेट बेबस्थाया जागोन सार आरो फंनैसोबाव जास्ट सार वाइटआ गोबां बेयाव जों जेब्ला थाफैदोंमोन बेयाव गोबां बाथ्रा रायलायदों आरो बिसोरो नोंसोरनो बुंनो हायाखै आं आदानि सिगाङाव बा सारनि सिगाङाव बुंना होनसै माने जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा दाख्लैबावै दिल्लीयाव गोबां 2000 2500 जों प्रग्राम खालामहैदों बेनि सायाव बर' हारिया माने मा टारगेट लानानै मा थांखि लानानै बेफोरबायदि प्रग्राम खालामदों बेयाव फैया बे दा दुखुनि सम इफेक्टेड दिल्लीयाव बेनि मानसिफोरानो रायलायदों प्रग्राम खालामदों बेथ' नोङो जातीय एजेन्डाखौ लानानै जोङो बिश्व दरबारावबो थांनांगोन आरो नैबेबायदि इस्युआ बर' हारिनि थाखाय गोदान नङा गोबां जायगायाव माने नोङो माने दाङाबाजि जादों कमिउनेल राइट जादों दिनै जों बेयाव एभिक्सन जादों गाबोन आरो माबा मोनसे थासारि सोमजिगोन बे गासैबो ट्राबोल सुटखौ बर' हारियानो माने खौसेयै जों नांनांगोन जों बुजिदों बेखायनो बे बाथ्राफोरखौ लानानै माने रायजोफोरा बिसोर बुंदों आरो बेयाव एसेबां फैसा गारै देबसुआ नाथाय जोंनो बेयाव रावबो दिनैसिम मदद होफैयाखै ना बे रायजोफोरानो बुंदों बेनिखायसो सोंदों नोंथाङा जुदि बेफोर बाथ्राखौ लानानै कुइसन खालामनोबा आंजों अफिसाव फै आं बिनि थाखाय एन्सार होगोन आं बे जायगायाव थानानै गुबुन मेटारफोरखौ लानानै आं एन्सार होनाय नङा बेनि रायजोफोरानो सोंदों आरो नाथाय जोंखौ रावबो नायफिनाखै नोंथाङाथ' रायजोनि जानानै सोंनानै बेबादि बाथ्राखौ इसुखौ रेज खालामनाङा ना जों फुंनिफ्रायनो बेयाव सिचुएसनखौ रायजो राजाया दिनै दुखुआव दङ रायजो राजाया गाबदों बिथांमोना न' सिमफाय जादों बिथांमोननि प्रपार्टि धन सम्पतिया नस्थ' जादों बेखौ लानानै रायजो राजाया जोंनो डिटेल डाटाखौ होदों दिनैनि मेटारा जाबाय रायजो राजानि मेटार दुलाराय बर' माहारिया आन्दलनबो खालामगोन बैसागुबो फालिनांगोन दुलाराय बर' माहारिया धोरोम सिबिनायजोंबो जोङो समाजखौ थिग खालामनांगोन नङा होमबा सोलोंथाइखौबो जों थिग खालामनांगोन समाज बेबस्थाखौ थिग खालामनांगोन जोंनि मानसिया दुखुआव थायोब्ला जों रेसपेक्ट खालामनांगोन एबसुनि जारिमिनाथ' बोसोरसे बोसोरनै नङा दा बेखायनो बे इसुफोरखौ लानानै कन्ट्रभार्सियेल बाथ्राफोरखौ जुदि लाबोयोब्ला हारियाव मालाबाबो इउनिटि थानाय नङा दा बेखायनो कन्ट्रभार्सि मेटारफोरखौ बेनिखायनो बेनो आरो सिम्पलसा जोङो जास्ट माने दिनैनि दिनाव सोरबा जोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा फैनानै दै 10टा कार्टन होलांबाबो बेनि रायजो राजाया गोजोनगौमोन नाथाय रावबो दिनैसिम माने दैबो होफैबावा बेयाव सिचुएसना बे मेटारनि थाखाय जों रायजोफोरजों रायलायबाय आरो बेखौ लानानै माने खनबा 10 बार कुइसन खालामनांगौनि बाथ्रा दङ होननानै आं साना थेंक इउ रायजोफोर खोनाबायना आरो बुंनो गोनां जेबो गैला खोनादों खोनादोंना खोनाखाबाय दा नोंसोरनि गिदिर गोलावानो मा बुंदों जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैला आरो जोंखौबो नोंसोर बुंनांला बिसोर जोंखौ फैना जेबो सापर्ट खालामाखै नाथाय आं नोंसोरनि प्रब्लेमनि थाखाय आं दैनि बाथ्राखौबो बुंबाय बेयाव दै लोंनो गैयाबो निसराफोरा बेखौ बुंबाय बेबस्था लागोन होनना बुंदों बेबस्था लागोननो सावरायनायावनो नोंसोर खोनाखाबाय जे नोंसिनि न'आ सिफाय जादोंबा बैफोर बिल्डिंफ्राबो गोलैयो दा नोंसोरनो दै नांबावगौ नामा आंनिफ्राय आङो नोंसोरनो दै बायना होलांगोन बुजिबाय नोंसोरनो दै नांबावगौब्ला आंनिफ्राय मानो होनब्ला मानसिया आरो गुवाहाटी डिस्ट्रिक्टनि मानसिया ओंखाम जायाबाबो थांना थानो हायो नाथाय मानसिया दै सेवा मानसिखौ दै सेवा खालामनांगौ बुजिबाय आं हाजासे खुलुमनाय आरो बावहरनाय थाबाय मानसिनो दै सेवा मानसिया सप्तासे जायाबा थांना थानो हायो नाथाय दै मोनाबा मानसिया सानसेयाव थैयो मिथिबाय बेनिखायनो आं नोंसोरनि जानानै जा बुंनांगौ बुंबाय नाथाय बाथ्राया एसे बुजिबाय बे नङा जों गोरिबनि थाखाय सानफ्रोमबो मदद खालामगोन आरो नाजागोन जों पार्सनेल जोंनि साख्रिनि फैसाजोंबाबो जों गोरिबनो मदद होगोन बुजिबाय जोंनि निजिनि दरमाजोंबाबो जोङो ओंखाम बोथिसेबाबो जों जाहोनो नाजागोन बुजिबाय अब्ला बुंनांगौ जेबो गैला गासै नोंसोरनि सिगाङावनो बुंखाजोब्बाय आरो बे ससियेल मिडियायाव थांगोन अके सार नोंथाङाथ' दिनै बेवहाय फैनानै नोंथाङा अलरेडि नुखाफैबाय बेनिफ्राय नोंथाङा रायजोफोरनि सिगाङाव मा फोरमायनो सानदों 13 तारिखआव गुवाहाटीनि नैबे खेलखाफु बिलोनि खाथियाव थानाय
जोंनि बर' आरो गुबुन गुबुन हारि मिसिं बेयाव गासै ट्राइबेलानो बांसिन बेखौ लानानै बेयाव एभिकसन जादों आरो एभिकसन जानायनि सिगां गभर्नमेन्टनिफ्राय बा कनसार्न सार्कोल अफिसनिफ्राय बा जायफोर प्रसासन दङ बिथांमोननिफ्राय जेबो आगथिया जेबो नटिस खालामाखै आरो उइदाउट नटिस नैबे बोथोर गाज्रिनि समाव बर' न'खरावथ' बा ट्राइबेलनि न'खराव जथेस्थ' माल माथा गाननाय जोमनाय जि जोम थायो जोंहा फरायसा फरायसुलिफोरबो दङ आरो अन्तत' माने बेयाव गभर्नमेन्टआ मा खालामनो नागिरदों बिनि सायाव जिहेतु बिथांमोननि जिखिनि तथ्य आरो बिथांमोना बेयाव लास्ट 20 बोसोरसिम माने 2001-2निफ्रायनो बेयाव रायजो जाफैदों खाथि खाला गोबां हारि माहारि दङ बिसोरबो रायजो जादों दा बेयाव नुनायाव दा टारगेटआ बर' मानसिफोरनि बा ट्राइबेल मानसिफोरनि संख्या बांसिन एफेक्टेड जादों बा बेबायदि माने ट्राइबेल मानसिफोरा बांसिन बेयाव खस्थ' मोननांदों दा जिहेतु एभिकसनखौ सरकारा मा अबजेक्टिभ लानानै खालामदों दिनैसिमबो मिथियाखै खिन्थायाखै आरो बेयाव उइदाउट नटिस माने इमिडियेट एभिकसन खालामबाय जोंनि मानसिफोरनि धन सम्पतिया बेयाव खहा जादों आरो थानायनिफ्राय लानानै जानाय लोंनायनिफ्राय खस्थ' जादों हिउमेनिटि ग्राउन्डआव मानबता खाथिराव सरकारा एटलिस्ट साननै बा सानथाम सिगाङाव बेखौ नटिस होनो हायोमोन खिन्थु बिथांमोना अन्याय भाबै बा इनाय भाबै बेखौ खालामदों आरो जाय सरकारा बुंदों जे खिलन्जिया आरो भुमिपुत्र माने थागिबि हारि आरो ट्राइबेलफोरा बे हानि फिसा आरो बे हायाव ट्राइबेलफोरनि हायावसो बा बर' मिसिं टिवानि हायावसो जोङो रायजो जानानै दङ होननानै जेराव बुंदों गिबि मन्थ्रिया बा जिखिनि दङ सरकारानो बुंबाय थादों बेखौ जों जे खिलन्जियानि बा भुमिपुत्रनि सरकारनानि खिन्थु बिथांमोना दिनै गुवाहाटियाव खेबसे बाथौफुरियाव जाबाय बेयावबो बर'फोरखौनो टारगेट खालामनानै खालामनाय जादों आरो नैबेयाव जोङो नुबाय जे बेयावबो बर' बा ट्राइबेल मिसिंनि संख्या बर'नि संख्यानो बारा गुबुन हारिफोरबो दङ न' दाउट दा बेखायनो गभर्नमेन्टआ माबा मोनसे प्लेनिं आरो प्रजेक्ट लानायनि सिगां बिथांमोननि एजेन्डाखौ लानायनि सिगां प्रायर नटिस सार्भ खालामनांगौ जे गभर्नमेन्टआ मा एजेन्डा दङ मानसिफोरखौ एभिकसन खालामनो नागिरदोंब्ला बिनि बिकल्प पन्थाया मा जागोन बे मानसिफोरखौ बहा सेटेल डाउन खालायगोन खारन बे मानसिफोरा अलरेडि लेन्डलेस मानसि हा गैजायै मानसि आरो बे लेन्डलेस मानसिफोरखौ सेटेल खालामनायनि थाखाय बिकल्प माबा मोनसे राहा खालामनांगोन गुवाहाटियाव गोबां मानसिनो बा खिलन्जिया मानसिनो एक पुवा माने एक काठा एक लेसा हा होनायनि सरकारा एनाउन्स खालामदों होदोंबो खिन्थु होदोंब्ला बे मानसि बा जोंनि मानसिफोरनि थाखायबो जानांगोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं गावनो स्वयं बेखौ सरजमिन तदन्त ग्राउन्ड रिपर्टखौ जेब्लासिम बुजिया खोथाखौ बुंनायाव आख' फाख' जायो आरो गभर्नमेन्टआ फ्राय खोथाफोरखौनो गावसोरनि बादि बुंनो नागिरो दा बेखाय गुवाहाटि जिल्ला एबसु आरो जोंहा बर' थुनलाइ आफाद आरो गुवाहाटिनि गोबां बेयाव माखासे सोद्रोमाफ्रा बाहागो लादों आं बेयाव खबर लानो फैदों गामिनि आफादगिरि गाहाय नेहाथारि गोबां गामिनि गार्जेनफोरजों सावरायबाय सावरायनायनि उनाव बाथ्राफोरखौ रिपर्टफोरखौ लाबाय इमिडियेट जोंनि जिखिनि एभिक्टेड जादों दायो खस्थ'आव थानांदों बिथांमोननि इमिडियेट रिलिफ जानाय लोंनायनिफ्राय लानानै गाननाय जोमनाय जिखिनि नांगौ इमिडियेट बिनि थाखाय बेब'स्था खालामनाय जागोन आरो नैबे हाखौ जे एभिकसन खालामबाय दा बेयाव जोंनि मानसिफ्रा बहा थांगोन बबेयाव थागोन दा बिनि जि माने बेब'स्था बा राहा बेखौ जोङो सरकारनि कनसार्न अथ'रिटिजों डिसकास खालामगोन आरो जि पर्यायसिम थांनांगौ आप टु चिफ मिनिस्टार लेभेलसिम जों डिसकास खालामगोन बिनि माने इमिडियेट बिकल्प बेब'स्थाया मा जागोन बेयाव माने मानो एभिकसन खालामखो आरो नेक्स्ट बे एभिक्टेड जानाय मानसिफोरा बहा सेटेल जागोन बेखिनि लेभेलसिम जोंनि प्रेसार सरकारखौ जोङो दाबि होगोन बेखौ थाबैनो माने जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिस्टेमेटिक बियो थांगोन थांगोन बर' ना? रायजो राजाया बयबो बर' हारिनि मानसिफ्रा बयबो दङ दुखुआव जों बाहागो लादों आरो बिनि बेब'स्थाखौ खालामनाय जागोन दा बेखायनो जोङो एसे धैर्य हमनांगोन नाथाय जोंनि जे आवाज आरो डिमान्डआ थागोन दिनै ट्राइबेल संघ आरो CC2 जानानै आदित्य खाख्लारिया गुवाहाटि प्रेस क्लाबाव प्रेस मिट होदों आरो नैबेयाव जि खिलखाफुनि एभिकसन बेखौ लानानै सरकारनियाव दाबि दैखांदों आरो कुइसन खालामनाय जादों
जे मानो ट्राइबेल आरो इन्डिजिनियास मानसिखौ टारगेट खालामनाय जादों आरो मानो प्रायर नटिस होआबासिनो एभिक्सन खालामनाय जाखो आरो बिथांमोननि फिउचार माने रिहेबिलिटेसना मा जागोन बिथांमोनखौ जे गाहायाव अबेबा दोनफिननांगोन बिनि बेब'स्थाया मा जागोन बेखौ लानानै सरकारनियाव दाबि दैखांदों।